मोसाग्राफोरा बोराय बुरै सेंग्रा सिख्ला ओमफ्राय बाजैमोन फंबाय बिनानाव उन्दै उन्दै गथ'फोरखौबो लाफाजोबो आरोना नै जोङो गासिबो जमा जानानै मोसायो जोंना बेलेग गामिफोरना सेंग्रा सिख्लाया एक्सट्रा बोराय बुरैया एक्सट्रा इदि ओंखारो आरोना जोंना बाजैमोन ओमफ्रायो सेंग्रा सिख्ला आदामोन गासिबो जमा ओंखारो जोंना जों थांगासिनो दङ मोसानो लोगोफोरखौ लेंहैनोसै आरोना जोंना साहा खर'आव नालाय जोंनि खाथियाव रावबो लोगोफोर गैया उन्दै उन्दै नै सासे दङ थांगासिनो दाबो ओंखाराखै नायलाय मादि खामो जल्दि ओंखारै नै बाजैया दाबो ओंखाराखै दहायनो ओंखारनो होदोंमोन आङो ओंखायनोथ' दे जल्दि सोरखो नोंसानि मावसो जों सिनायो आरो दाबो ओंखाराखै नै बाजैया दे हाय गाइस बैसागो माखासेफोरा उथि दङ र' इसोरखौबो लागोन आङो नै जोंना गथ' गथाय गासिबो फिनला सिख्लाफोरनिफ्राय बाजैयासो समायनासिन नै इथिं आरो सासे नै बाजै हिदोना फैदो मालाय खानाय बाजैया ओंखारबाय मोसानो लोगोफोरखौ लोगो मोनजोब्बाय लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि मोसानायखौ नोंथांमोना नायलांबाय थादो थौदो बिदिब्ला Bwisaguni kayak kuis. Ada mau paham. Ada bisa orang. Lukai ni. Boleh macam. Apa lagi kan? Lukai. Mana lukai ni? Lukai. Apa sih lagi? Bwisaguni deh, Bwisagu. Happy Bwisagu. Kasih di sini. Nay bicara apa dah? Happy Bwisagu guys, Happy Bwisagu.
गोसो दौजोबनांगौ बयनोबो जाबाय बयनोबो दौनांगौ मोनथिनायबा आं बांसिन लेक्सार होगौमोन फार्स्टनिफ्राय मिथियाना र' हानो